महिलाजों लोगोसे बीपीएफनि साजि एमसीएलए बिथांमोननो मोनसे बाम्पार अफार होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। नंगौ बे समाव नोंथांमोना थारखौनो खोनादों, जेराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै। बेनि सिगां हाग्रामा महिलारि बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलाजों लोगोसे साजि बीपीएफनि एमसीएलए एबा बीपीएफनि कैंडिडेट बिथांमोननि थाखाय मोनसे बाम्पार अफार होदों। यूपीपीएल दलनिफ्राय मोनसे बाम्पार अफार होदों जे हाग्रामा महिलानो बाम्पार अफार होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जेराव नोंथांमोना मिथिगौदि हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय जा बिटिसि बिसायख'थि, बे बिटिसि बिसायख'थियाव बिजाथि फसंनानै देरहाहोनानै सरकार दानायनि गोबां सिमां सुजुगासिनो दं। आरो बे समावनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे साजि एमसीएलए बिथांमोननो बाम्पार अफार होदों। जुदि हाग्रामा महिलाजों लोगोसे साजि एमसीएलएफोरा जुदि यूपीपीएल दलाव जगदान जायोबा बेनि थाखाय टिकेट होनायनि बाथ्रा बुंदों। टिकेट होनानै बाम्पार अफार होदों, लोगोसे ईएमफोर होनायनि बा डिपार्टमेन्ट होनायनिबो बाथ्रा बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जेराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जे बीपीएफ दलनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा यूपीपीएल दलाव जगदान जानायनि बाथ्रा बुंनानै गोबां बाथ्रा खेंफोरथि एबा गोबां माने दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादोंमोन। दानिया फैदो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय साजि एमसीएलए एबा साजि बिजाथिनो टिकेट होनाय आरो हाग्रामा महिलारि बिथांनो माबायदि बाम्पार धामाका अफार होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा, बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बाथ्राया सैथो, हाग्रामाया दा बिनिया 10टा एमसीएलए दङ। 10टायावबो बिसोरो जेनजोबो। बेखौ लानानै हाग्रामाया नेशनेल पलिटिकेल पार्टिजों मार्च आप जानायनि थाखाय सावरायगासिनो दङ। आं बर' हारिनि खौसेथिनि सार्थआवहाय हाग्रामाखौ दाखालिबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बे बाथ्राखौ बुंखाबाय। यूपीपीएलआव फैयोब्ला जों बिथांनो देबोरगाव समस्तिखौ हगारना होगोन। आरो मोनसे खोथाखौ आं एड खालामनो गोसो जाबावदों, हाग्रामाया इरिगेसन डिपार्टमेन्ट आरो पिडब्लिउडि डिपार्टमेन्टआव बहुद आद्रा खामानि मावनाय दङ। गतिके बे बिथाङा फैयोब्ला इरिगेसन डिपार्टमेन्ट आरो ईएम डिपार्टमेन्टनि ईएम होनो थाखाय जोंनि यूपीपीएल दोलोआ राजि। जेराव जोंनो सरकार बानायखागोन, मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङानो चिफ जाखागोन। मानाव गेदेर प्रमद बर'नि बिथांनि सिङावनो थानानै बिथाङा गावनि आद्रा जानाय खामानिखौ, लामा सामानि खामानि, आद्रा जानाय दलां, हाजार दलां आद्रा खालामनानै गालांदों। आरो इरिगेसन डिपार्टमेन्टखौ बिथाङा हाजार माने आद्रा खालामनानै गालांदों। बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि यूपीपीएल दोलोनिफ्राय बिथांनो जों बान्था हिसाबै बेखौ होगोन।